नमस्कार, मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोफोर, आङो दिखिया जुलियाव फैदों। बेनिफ्रायनो बेलस्रि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिसोरनि मानसि गैया खोमा आं हाबलायला। बिसोरनि माबायदि बिदि हालोदाव आरो दुखुनांथाव बाथ्रा न'बो नङा बिसोरना। बेनिफ्राय बे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सेराव बर' न'खर दङ माखासे। बे न'खौ आं देखायगासिनो आरो बेजोंबो हाबगोन। गोबां बाथ्रा सावरायनो दङ आरो ना, आं बे न'खौ नायनानै सावरायगोन। बेयावनो जोंहा स्टुडेन्ट इउनियनबो माबा दङ। बेनिफ्राय बिसोरनि खाथियाव एक्सुवेलि बे हादान नङा। जोंनि दारागाव होनना बुङोब्ला गोदो जों दारागावखौ मा बुङोमोन? दारागावआव थांना अन्थाइ जाहैनोसो होनना बुङोमोन। गिदिर गिदिर बल्डार ओरैबायदि अन्थाइजों बुंफबनायमोन दारागावआ। दिनै दारागावआ मा जाखो? गय बागान, नालेंखर बागान, गाम्बारि बागानजों बुंफबजोब्बाय। दारागावआ दिनै टाउनसो जाहैबाय। दारागावखौ जोङो दिनै बायनोनो हाला, माने टाउन होनबाबो खोथा गैला दारागावखौ दिनैनि दिनाव। अब्ला बे माने दिखियाजुलि बे बेलस्रिनि एसे आगोलावमोन ना? बेलस्रि माने हादान नङा, पाहारा बेसेबा गोजानाव। मा मावदो एक्सुवेलि आं एसे सोंना लानि बा मोनथिना लानि आं न'फोराव हा दंना गैया। न'फोरखौ नायनानै आं एसे माने रायज्लायनो लुबैदों आरो। मा खबर? रावबो गैया न'? सानैल'? बोराय बुरैल'? जेबो नङा, ओरैनो फैदो। ओमफ्राय नोंसोर मा मावना जायो? माहाय खेथि मावना जायो। गथ'फोर गैया? फिसालाफोर? फिसालाया गैया, खासे गैला। ओमफ्राय फिसाजो खासेया हाबा हरदोंमोन, ओमफ्राय बेमार जानानै थाबाय। दा न'आवसो लाखिनांबाय। ओमफ्राय आरो खासे उन्दैखौ आरो ओइ टंल' हरदो। न'आवनो दङ फिसाजोआ? बेमार नाजिया थाबायनो हाबा हरबायमोन गामियावनो। ओमफ्राय बे हरसेयावनो मा जाखोथाय मिथिया, फिट जानानै बिदिनो जाना थाबाय। बिराद नायबाय, तेजपुरावबो लांबाय, 15 दिन दोनहैबाय तेजपुराव, होमबाबो हामा। ओमफ्राय बे सारिदुवारावबो लांबाय। हासुना लानाय, खिना लानायसो नायजाया। ड्रेसखौ गाननो रोङा ना? जानायजों टेलिफन खालामजायो आरो। माबानायनो दङ। मानो हायाव दोनदों मानसिखौलाय? बिसां माबा बिसां औवानि बिसां। बे मानसिखौ बेमारखौ नायनो हायासै नामा? नायनो हायासै, फानलायलायो जोङो। हा फाननानैबो हायासै नायनो। फानबाय। मानसिया फिसा जाबाय नामा? माने जियाल' कम्बल होनो हाया? कम्बल होदो सिङाव। सायावलाय मानो कम्बलबो गैया? सायाव होआखै, दख'ना सोंनाया खिनानै लायोना। फैसा गैया नामा कम्बल बायनो? कम्बल बायनो फैसा गैया? गैया, आंथ' फिसाजोआसो होफैबाय थायो। हामजोब्बाय मानसियानो। मानसिया बेमार जाना फिसा जालांबाय? ओं, फिसा जालांबाय। दा गैला, माथोबो गैला, माबो गैला। मा बेमार जादों? हमनो हायाखै बेमारखौ। डक्टराबो हमनो हायासै। डाक्टराबो हायासै, तेजपुराव लांदोंमोन आरो। 15 दिन दोनहैबाय, होमबाबो हायासै। ओमफ्राय कबिराज नायबाय, सारिदुवाराव लांबाय, अराङाव लांबाय, दंगावआव लांदोंमोन, हायासै। नङा, गोजांदो नायै मानसिया बे जिब फिसादो बोरै थानो? सिङाव दङ कम्बल गांनै। सुनो हागौआनो आङो गिदिर गिदिर होबोला। सुनो हायिनि थाखायनो आं फिसा फिसाखौ होनाय जादों। हासुनोबो बायह्रायाव फैनो हाला? खानै नांखायो, सुनायाव खानै नाङो। थेवब्लाबो जाबाय 12 बोसोराव दा 12 बोसोर जाबाय आरो। खोनादो? खोनादो मायबा? माबानो गैला, गियानानो गैला मानसिया। गियानानो गैला। खै बोसोरसो जाखो? 12 हाबबाय। 12 बोसोर? नङा, दा 12 हाबबाय। न' सिङावनो? न' सिङावनो, बाहेराव दसे दसे फज'यो। दसे फज'यो। ओमफ्राय फज' दाबो? दा फज'थ'नो हाया, बेखौ थुफैनांगोन। खिनानै लायो, हासुनानै लायोना, हासुनानै लायो। डक्टरा जेबो हायासै? खस्थ'खासो। हाया, ओरैनो फैसाल'सो गारनाय जायो। खम फैसा गारबाय। हा बिगानि फानलायलायबाय, बिनिफ्राय हाया जाहानिसोमोन। ना मानसिया गोजांदों ना, कम्बलथ' नांगोन ना बेनो। कम्बल नांगोन नांनायालाय। दा हायादि बांद्राय हाया, फैसा हरनायखायसो न'आव जा एकदम बिराद खस्थ'।
हाया बायनोनो कम्बल मानसिया बेमार जादों मा जादों थेवब्लाबो गोजांदो कम्बल नङा सानिया गाज्रि जानाय नङाना कम्बल गांसे होनायाव सिंनिया सिङाव थाबाबो सिंनियासो गाज्रि जागोन जिरे कम्बल मोनो बबावबा सकफोराव मोनो बे दा जों खाथि खाला गैयाना दखान गैया खाथियाव आदाया दा बिथिं थांगोन ना आबै बे आबि सेन्टाराव हा मोनो मोनोना मोनो मोनसे उपाय गैयाबाबो माबान ना नंना नङा बोरैबा नाङो बिहामजो लानानै मोनबाय गावनि न'आव हौवासा दा गावहाबो हारसिं हाबाबो जाया बेखौनोथ' लायनो होनना गाबोन रायज्लायगासिनो जोङो फरायनो बिमाया मानसिखौ दसे दसे माने जेनेबा जेबो गैला उपाय गैला नङा नङा दा राहा गैया थेवब्लाबो मा मानसिखौ सान्दुआव बरन दायो बरनगोन सान्दुं रायज्लायनो रोंबाबो रोङाबाबो बरन दसे दसे बरनना दोन लोगोफोर बुंस'नो हायि माने जेबो माबायानो गैला राहायानो गैया माने बुंनो बिराद जाबाय सिगां माथो होलाबाय क्लास 8 आव जाखाबांदोंमोन मेथाइफोर जायो मेथाइयाथ' जायो ओइ दौबासो दंबासो सेफ्लेजोबो गावनि आंसो दौजोबो गावगाय जानदोंब्ला जेबो रोङा खामखौबो सावफ्लेयो लगायना होयो लगायना होबा गाव जायो आरो हानिफ्राय खना जानो रोङा ओमफ्राय बांसिन दौना होनाङो आरो दौना होबासो नाबो जोंथ' फैनो सोलाबनाय नंला खोमा बिथिं थांफिनोबा थांखायाबो माबा दान्दोलि आं माबा कम्बल गांसे फिसाबा बायना हो दे फैसा गैथारा हा हा नांलायालै नाङा नोंसोर दा एक्सट्रा गोजाननिफ्राय फैदो जेबो नङा फिसाबाबो कम्बल बायना हो खोनाबाय 700 800नि कम्बल मोनोना फिसाबाबो खोनाबाय नांलाय आंनि नामाव बायना हो दे बायना हो दे बायना होथार माबा नाङा फिसाबाबो कम्बल बायना हो दे थादो थादो ना मादै नङा नङा जों बे आदाया गरमारियाव फैदोंमोन जों दंखल सेरनानै बेलेग स्टाइल हेल' बेलेग स्टाइल दैया मोजांथार ना दैया साफा आबै kanal lasen tu dia apa dia ya kayak nama sih itu berai dia perayaan tu nama sih sang temu salah ber salah malah kaman sih bang untuk gigi apa ya dia bisa lah dah nama bisa ber abila ni nonga nunggu sekarang berapa jam tu nama nah abis ini diam di sana ini siapa nama hari ini dia begini dong lah segera ini begini ya kekisah जों गोजाननिसो आबै खाथिनि नङा ओरैनो आं गामि नायनो फैदो मावना जायो आरो ना खेथि मा ओंख्रि संदो आलु गय बायदिसिना जाया हाया मोजांथार माथो बेनि माइ नारा माइ जायोना न'फोरहालाय न'फोरखौलाय माथो जायाखै गायबाय फैसा गैयाना न' लुनो जाबायदि आं दिखिया जुलि नायबाय बुंनो गोनां गैथ'ला जेबो नङा आरो फैदा बेमाल दंमोन आंनाव लाबासो हाफोरा दंना गैयाबाबो ओरैनो सिनिया
हाफोरा इजों गैया हा? गैया नोंसोरनि हाफोराव खमबो नङा मावनो जानायफोरा बिदिनो बिदिनो मा खबर आदा बेबायदिनो ओंखाम मोजां जानो दे बाबु मा खबर मोजां नोंसिनाव फैदोलै आङो बेरायनो फैदोंमोन एसे खाथियाव फै हा नोंसोर बे जायगायाव थानाया खै बोसोरसो जाखो ओरैनो बोसोरसेयानो जायाखै बेसो बायना लानाया बे जायगायावनो थानाय बे जायगानि थाना ओमफ्राय हाफोरा बेसेबांसो बुरजा ओरैनो 2 बिघा बायनासो लादों बेलेगाव दंबायो दैमा सेराव 4 बिघा 6 बिघा दं आरो बेयाव मा खालामो नोंसोरो हा मा खालामो आदि दुदि मावनाय जायो ओमफ्राय गय बागानफोर बिदि जेबो जाया गैयालै थैजोब्बाय हनै गायनायानो थैजोब्बायसो बालाथार नुनो मोजांथार बिदिनोसै हामसारा बाला माने मावनानै जाखायो आरो ना गयफोराबो जाया जायालै हनै हाफोरा बुरजा बुरजा गैया मावना जानो थिका आदि मावना जायो बिदि मावना जायो ओमफ्राय न'फोर मोना सरकारनिफोरबो गैया मोनथ'वाखै न'आ बे गामिफोराव मोना नामा रावबो गैया मोनाखै दे रावबो मोना फिसा गोजाना न'फोरा ओंखाय आं सानदों आरो गासैबो बनायाखै ओजोंबो दोङो थाबोदों गांसे पन्सायत जायैखायनो मोना होनना बुङो आरो पन्सायत जाथ'वाखै होननानै बिदिनो सोलियो आरो ना खामानि मावनानै थिका मोनबानो जायो थिका मावो आदि मावो खामला मावना जायो हाजिरा मावो सम मोनसे मा खालामदो मा खालामदों नोंसोरलाय नों जेबो खालामाखैलै नोंसोर न'आव आलासियानो फैदो लांनो नागिरदों बिसोर भिडिअ खालामनानै न'फ्रा गेदेरसो जोंहाना अफिसखौ लाहैथार एबसु अफिसखौ एबसु अफिसखौलाय मा खालामबावनो बेस्राफोरा बैनि माहाजोननि न' खालामदोंब्रा मा खबर खबरा बर्तमानथ' आंनिफ्रायथ' मोजाङानो ओमफ्राय हाफोरा बुरजा दंना गैया बुरजा गैया आंहा 2 बिघाल' स्कुलनि जि जेबो खेथिफोर माबा जाया खेथिखौथ' आं मावखाया होनबा सरकारनिफ्रायबो जेबो माबा मोना नामा नोंसोर आंथ' दा मोनथ'वाखै गामिया एकदम न' फिसा बोरैबा मोनदां मोनाखै रावबो मोना रावबो मोना पन्सायत गैयाना रावबो फेसिलिटि गैया रावबो बेफोरखौ मारिया बेनिखायनो बड'लेण्ड जाजानो लुबैयोमोन आरो न' रायजोफोर बिनायखौनो जोंबो बिफादों लुबैयोमोन आरो ना बेनिखायनो आं माने फैफेराखै नालाय ओमफ्राय गासै जायगाखौ बे एरियायाव नुजोबबाय माने फिसा गंसे एसे बोरैबा मोनदों आरो माबासो खालामबाय थादों मोननाय बायदि फैनांगौसो आंनि मथे बेनिखायनो माने न' हाबदां आं ओरैनो जिरायलाय लालिया जिरायलायला साहाफोर लोङा होमबा नांला जेबो नांला साहा लोंनो हायो माथो खालामनो उपाय गैयाना बर' बे जायगायाथ' बर' जायगा होनबाबो जोंथ' मा बुङो दा मावग्राफ्रा मावदों जि मोनो बेखौनो जों लुबैगासिनो दं दासिमबो जानाया जागासिनो दङ जायफोरखौ हयथ' जोंबो नेगासिनो दं